गिबियावनो गासैनिसिमबो हेपि हलि। आंना हलिया जाथ'वाखै, हलिया गाबोनसो जागोन। जोङो गाबोन हलिनि सोमोन्दै सावरायगोन, हलिनि भिडिअ बानायगोन। बेनिफ्राय गोबां गिदिर सिमां दंमोन। बेनिफ्राय आं दिनै साइकेलसो बायनानै सलायफिननो गोनां जाबाय। बायसाइकेल, मटर साइकेल नङा दै। बेनिफ्राय लाइफनि बागै उन्दै समनिफ्राय लानानै दिनैसिम मा एक्सपिरियेन्स मोनबोखो, जिउआव मा सानोमोन उन्दै समाव, बेनि सोमोन्दै फंनैसो बाथ्रा सावरायगोन। गाज्रि मोननाङा उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोन। जों जेब्ला देरफुयो, एसे गिदिर जायोना, बाइक सालायनो हानाय जायो, क्लास 10 मोनो, क्लास 11 12 मोनो, अब्लानिया मा जोंनाव मोनसे जोबोर सक जायो। बाइक सालायनाय बायदिसिना गोबां सक जायो। गोबां बाइकबो सालायबाय। बेफोरबायदिनो गोबां लोगोफोराबो गुबुननि बाइक सालायनानै खुन्दायनानैबो गोबां थैलांबाय। गावनि बाइकजों नङाब्लाबो, न'आव गैयाब्लाबो लोगोफोराबो गुबुननि बाइक सालायलाबायनानै, लोगोफोरनि बाइक सालायलाबायनानै थैलांबाय। आंनि लोगोफोराबो गोबां सक जायो। जोङो बुजिस्लाब हाया। मानसिनि साननाय हनाया स्टेप बाय स्टेप, मोनसेनि उनाव मोनसे, मोनसेनि उनाव मोनसे, जेरै देरलाङो बिदिनो step by step, step by step साननाय हनाया मानसिनिया सोलायलांबाय थायो। दिनै आंनि लाइफआवबो आंबो जोबोर बाइक सालायबाय। बै समावथ' जोंना मा पालसारमोन, डिस्कभारमोन, जोबोर सालायोमोन, जोबोर साखावना मोजां मोनोमोन। गोलैना थैनायबाथ' गैलामोन, भायग'आ मोजां, जेबो जायासै, दिनै बेसिम मोनफैबाय। बेनिफ्राय मोनसे समाव आंबो 2012 लामा सामा मोनसेबो मोजां गैयामोन। बै समावनो कार बायबाय, सालायबाय। दिनैसिमबो कारबो, बाइकबो, स्कुटिबो बायदिसिना लाइफआव सकमोन, देरफुनाय समनि सकमोन। बेनिफ्राय बैफोरो सकआ दिनै जोबै जोबै दा एन्डआव मा जाखो? एन्डआवबो जोबोर गिदिर सिमां, मालाबा ओरैबायदि गिदिर कार बायगोन, कार बायनानै सालायगोन, बेफोरबायदि मोनसे सिमां। नाथाय दिनै एन्डआव ओरैबायदि जाफैबाय, कारबो सालायबाय, बाइकबो सालायबाय, दिनै मोजां इनकामखौनो खालामनो हायाब्ला, थांसे जेबो हा इनकामानो गैयाब्ला, दिनै एसेबां गिदिर गिदिर बाइक आरो कारनि सिमां नुनानै मा जानो? बेफोरबायदि साननाय हनाय गासैबो सोलायलांगासिनो, सोलायलांगासिनो, सोलायलांगासिनो। बेनिफ्राय दिनै मा जाखो? लास्टआव साइकेल। दा साइकेलानो मोजांसिन। साइकेल सालायनानै थांनाय, ससे गोजान साइकेल सालायनानै थांगोन, 2-3 किल'मिटार थांबाय, बाजार खालामबाय, फैबाय, 6 किल'मिटार जाबाय। देहानि थाखायबो मोजां, फिजिकेल एक्सारसाइसबो जाबाय, थांबायबो। बाइक, कार मा जालांखो? पुरा आजादि, आजादिखौल' लुबैयो। माने कन्टिनिउ बाइक, थाब मोननांगौ, कार, पुरा आजादि। बेनिफ्राय दिनै लास्टआव बुजिबाय, सानै सानै गोबां फैसा खरस खालामबाय, कार सालायबाय, बाइक सालायबाय, गोबां फैसा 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 खरस खालामबाय। दिनै लास्टआव माने मानसिनि साननाय हनाया माने स्टेप बाय स्टेप ना, बयगजों लोगोसेसो सोलायलांबाय थायो मानसिया। दिनै लास्टआव एन्डआव मा जाखो? साइकेलसो बायफिननो गोनां जाफैबाय आंखौ। बेफोरबायदि कन्डिसन जानानै फैबाय। माने जों दिनै मा जायो, गोबां जों बुजिस्लाबैयाव उन्दै समाव निजेबो खामायनाय गैया, बिमा बिफानि सायाव जों मा बाइक सालायनो, बाइक बायनो थोनो मायो, बेफोरबायदि जायो। गोबां न'खरावनो जायो, जाया नङा जायो। बिमा बिफाया बाइकबो बायनो हाया, ओरैबायदि माने कन्डिसनानो मोजां नङा, खाना माना सालायो। बेनि गेजेरावबो जों मा खायफाया मा उन्दै समाव बुजिस्लाबैयाव मा बाइक नांगौ, मा नांगौ बायदिसिना जायो। जोङो मा बाइकनि सक दंमोन उन्दै समाव, नाथाय जोङो न'आव बाइक बियामोन। बाइक बायनांगौ मानांगौ, जों बेफोरबायदि बाइक मालाबाबो बियामोन। जों साइकेलजोंनो सालायोमोन, साइकेलजोंनो कलेज थाङोमोन। 14 किल'मिटार, 25 किल'मिटार जों साइकेलजोंनो कलेजाव थाङोमोन। आरामसे थांलाय फैलाय खालामोमोन जोङो। बेनिफ्राय बेफोरबायदिनो हा गाव मोनसे समाव खामायनो हानाय माबा जाबाय। बै समाव जों बाइक बायबाय, कार बायबाय, बायदिसिना बायजोब्बाय। दिनै आरो बाइक कार बायनानैबो मा जाखो? लास्टआव बाइक कारखौबो माने माथो दंबायोलै बेवहायलाय, ओरैसो जालांबाय। मानो नांगौ बेखौलाय? जेबो गोनांथि गैया माथो, साइकेलानो साबसिन। बेनो टाइमा एसे माबा जायो, बांद्राय लायो, नाथाय साइकेल सालायनायाबो गाज्रि नङा। बिदि साननानैनो आं दिनै मा जाखो? साइकेलजोंनो मोजां। नांगौ जायोबा गोजान जायगायाव थाङोब्ला बाइक कारजों थांगोन, नाथाय खाथियाव जाय जायगायाव जों 2-3 किल'मिटारल' थाङो, बे जायगायावथ' साइकेलजोंनो थांजायो, नंना नङा? बेफोरबायदि साननानै मा दिनै आङो साइकेलखौनो बायफिनबाय। नङाब्ला टटेल दिनैसिम आङो 2010निफ्राय लानानै दिनैसिम साइकेल, 2010निफ्राय लानानै साइकेल होननायानो माने सालायनाय जालामोन, ससेल' गामियाव मालाबा। आं दिनै लास्टआव माने सानै सानै बयगजों लोगोसे माने साइकेलानो माथो साबसिन, बेफोरबायदि जालांबाय। बेनिफ्राय जों गाबोन हलिनि भिडिअ लाबोगोन, हलिनि सोमोन्दै सावरायगोन माखासे। हलिखौ देशआवनो हलि मानियो, मानि थाखाय हलिखौ गेलेनांगोन ना, हलि गेलेनांगौनो लाइफआव। बेनि सोमोन्दै जोङो गाबोनो माखासे बाथ्राखौ सावरायगोन। अब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। जय हिन्द।